Hi लोगोफोर, वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल। सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय। गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 3 बे एक्सारसाइज नम्बर 2.3 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ जों सावरायनोसै। बेवहाय क्वेश्चन नम्बर 3 आव मा दङ? सो क्वेश्चन नम्बर 3 खौ खनसे फरायनोसै मा दङ? आरगान सावगारिनि हेफाजाबै दिन्थिदि 3 + 4i बेनिफ्राय दङ -3 + 4i -3 - 4i आरो 3 - 4i अनजिमाफोरखौ फोरमायनाय बिन्दोफोरा मिरुसियारि बे बेंखननि समान सखाव दिहुननो होदों। दा गिबियाव जोङो सिगाङाव दिहुननाय बायदि नाम्बार ए खौ खालामनाय बायदि जों बेखौ मा बिन्दोखौ दिहुनग्रोना लानो नांगोन। दा गिबियाव नोंथांमोना बेबायदि लिरना लादो। स' मावफुंथाया मा जागोन? बेवहाय बिन्दोफोरा जाबाय बेबायदि लिरग्रोनांगोन गिबियाव। स' बिन्दोफोरा मा जागोन? दा बेवहाय कुइसनाव मा नायदोंमोन 3 + 4i बेनि बिन्दोखौ जोङो मा लिरनो हायो? नैबे जागोन 3 x आव मा दङ 3 आरो y आव जाबाय 4 बेखौ जोङो लिरनो हायो। दा बेखायनो जोङो आरो बेखौ मा हमबाय बेयो मोनसे मा ए बिन्दो होननानै जों हमनोसै। ए बिन्दो जों ए बिन्दो होनना हमबाय। बेनिफ्राय नेक्स्ट मा दङ? नेक्स्ट जाबाय बे -3 बेनिफ्राय दङ +4i बेयाव जोङो बिन्दोखौ दिहुनबा मा जागोन? -3 x आ जाबाय -3 आरो 4 दङ आरो बेवहायबो जोङो मा लिरनो हायो? आं कमा होना लिरनोसै हमबाय बेयो मा बी बिन्दो होननानै जों हमबाय। बेनिफ्राय नेक्स्ट मा दङ? -3 - 4i इकुवेल टु जोङो बेवहाय x आव मा दङ -3 आरो y आव जाबाय -4 आरो बेखौ जोङो हमना लासिगोन मा सी बिन्दो होननानै हमसिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय 3 - 4i आरो जों बेनि बिन्दोखौ दिहुनब्ला मा मोनगोन? 3 बेनिफ्राय -4 दा बेबायदि जोङो बेखौबो मोनसे मा डी बिन्दो होननानै जों हमना लानोसै। दा नैबे बिन्दोफोरखौ जोङो लानानै मा आखिनांगोन? मोनसे सावगारि आखिनांगोन। बे जाबाय जोङो मिरुसियारि नंगौना नङा बेखौ जोङो सावगारि आखिग्रोगोन आरो आखिनानै जोङो मा मोननो हागोन? मोनसे सार्कोल मोननो हागोन आरो सार्कोलखौ मोनब्लानो जोङो सखाखौ दिहुननो हागोन। स' नोंथांमोना दा बेनि सावगारिखौ आखियोब्ला माबायदि जागोन दा? स' सावगारिखौ जों आखिनोसै। दा गिबियावनो नोंथांमोना आंनि थिंनिखौ एसे खोमोरनानै होनोसै। बेनिफ्राय नोंथांमोना सावगारिखौ आखियोब्ला स्केलखौ इउज खालामब्लानो जाबाय। स' स्केल लायोब्ला सावगारिया मोजां जायो। दा गिबियावनो मा स्केल लानानै जों आखिनोसै। दा बे जाबाय जोङो मा बेबायदि लाबाय आरो बिथिंबो मा बोखो जोङो एक्सिसफोरखौ होबाय बेबायदि एक्स एक्सिस एन्ड वाइ एक्सिस। बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन? स' नेक्स्ट नोंथांमोना बेवहाय बेबायदि मोनसे आस बोनानै लाबाय जोङो बिन्दोफोरखौ फोरमायनो थाखाय। बेनिफ्राय बेबायदि सायावबो सिङावबो जोङो बोनो नांगोन बेबायदि। बेनिफ्राय बिथिंबो आरो नोंथांमोना बेखौ मोनबोखादों सिगाङावनो बे जाबाय एर'सिन थांगोन बिथिं माने जोबनो गैयै बे जाबाय। बेनिफ्राय दा गिबियाव जोङो मा फज'गोन? नैबे मोनसे मा अ बा 0 पइन्ट। बेनिफ्राय नैयाव नोंथांमोना लिरनो हायो बेवहाय आरो लिराब्लाबो जेबो नङा एक्स एक्स लिरनो हागोन बा वाइ बिथिं वाइ। बेनिफ्राय दा गिबिनिखौ जोङो मा ए बिन्दो होननानै हमदोंमोन। दा बेखौ गिबियाव फज'ग्रोनोसै। एक्स आव मा दङ 3 स' जोङो बिथिं ला एक्स इज बेसेबां थांनो नांगोन? मोनसे मोननै मोनथाम आरो वाइ थिं बेसेबां? मोनब्रै 1 2 3 4। स' बिन्दोआ जाबाय नैयाव जासिगोन। दा बिन्दोआ जाबाय बे जासिगोन। बे जाबाय मा ए बिन्दो। नैबे जाबाय मा ए जोङो नामखौ होखानांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय नेक्स्ट बिन्दोआ जाबाय बी बे -3 आरो 4। स' -3 माने मा नैथिं फैसिगोन -3 बे जासिगोन 1 2 3। स'
स' नोंथांमोना बेखौथ' मोनथिखागोन नैथिं फैयोब्ला मा माइनास मोनगोन जों एक्स एक्सिस आरो सिंथिं फैयोब्ला वाइ एक्सिसआ जागोन माइनास दा बे जागोन 1 2 3 बे जागोन माइनास आरो साथिं मा 4 थाङो स' 1 2 3 4 बेखायनो मा बिन्दोआ जाबाय बेवहाय जागोन बे बिन्दोआ जाबाय बी बेनिफ्राय नेक्स्ट माइनास 3 आरो माइनास 4 माइनास 3 बा एक्स आबो बेवहाय मा माइनास 3 आरो बी आबो मा माइनास 4 बेखायनो एक्स खौ गिबियाव आखिबाय बिथिं आरो सिंथिं फैगोन मा बे जासिगोन बेयाव जागोन आरो बे बिन्दोआ जाबाय सी बेनिफ्राय नेक्स्ट जोबथारनाया जाबाय 3 आरो माइनास 4 एक्स थिं बेसेबां थागोन 3 आरो सिंथिं फैगोन स' सिंथिं बेबायदि फैगोन सिंथिं बे जाबाय माइनास 4 फैबाय आरो बे जाबाय बेनि मुङा जाबाय डी आरो बेखौ दा मा जोङो सार्कोल आखिनाय दा नोंथांमोना बेखौ मोजाङै सार्कोलखौ आखिनो नाजाबानो जाबाय स' आंना सार्कोल जायाबो जानो हागौ दा बेबायदि आखिनो नाजा बेनिफ्राय मा जागोन दा जोङो मा मोनखो मोनसे जोङो बेंखन मोननो हाबाय दा बेबायदि जोङो मोननो हाबाय मोनसे बेंखन दा बे जाबाय ए बी सी आरो डी बे बिन्दोफोरखौ फोनांजाबनानै जों बे सावगारिखौ मोननो हाबाय बेनिफ्राय दा बेवहाय लिरनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोनबाय दानिया जोङो मा दिहुनगोन दानिया स' नोंथांमोना बेवहाय लिरबानो जायो बेवहाय ए बी सी आरो बेनिफ्राय डी आ मोनसे डी आ बिन्दोफोर बेबायदि लिरनो हागोन डी आ बिन्दोफोर जाय बेनिफ्राय बेखौ लिरनो हायो आर्गान जाय आर्गान सावगारिनि हेफाजाबै फोरमायनाय जाबाय दा बेबायदि जोबथारनायाव मोजाङै लिरनो हादों बेनिफ्राय आरो दा जोबथ'वाखै आन्सारा जोङो दा सार्कोलखौ नैबे सार्कोलनि सखायाव बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगोन स' आं बेखौ खोमोरनानै लिरनोसै दा बेखौ जोङो खोमोरनानै मा लिरनो हायो दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना मा लिर बेखौ लिरनायनि उनाव देयरफोर बेवहाय 3 + 4i बेनिफ्राय मा दङ -3 + 4i बेनिफ्राय दङ -3 -4i आरो -3 नङा बे 3 - 4i आ मिरुसेयारि जोंखौ मिरुसेयारि नंगौना नङा बेखौ फोरमान खालामनांदोंमोन स' नोंथांमोना नै सिङाव बेखौ लिरना लानाय 3 + 4i आरो बे गासैबो मा मिरुसेयारि मानो मिरुसेयारि बुंखोन्दो बे जाबाय मोनसे बेंखन सोमजिनो थाखाय जों बेखौ मिरुसेयारि होनना बुंनो हायो दानिया जोङो सखाखौ दिहुननोसै बे बेंखनाव सखायाव बेसेबां जागोन दा देयरफोर बेंखननि सखायाव मा जागोन स' सखाखौ जोङो माबायदि दिहुननो हायो दा नोंथांमोना मोननो हादों बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनगोन स' बेवहाय जोङो मोननो हादों मा नोंथांमोना बेखौ जुदि ड्र खालामबा बेखौ स्ट्रेट लाइन बायदि ड्र खालामबा बेवहाय टाच जागोन आरो बेथिं मा बेबायदि थागोन दा नैबे OA नि मानानो जाबाय मा बे बेंखननि सखाव दा जोङो मा मोननो हागोन स' बेंखननि सखावखौ जोङो r जों फोरमायनो हायो r = मा मोननो हागोन स' √/, बे जासिगोन √/, मा स' साप'ज जोङो मोनसे मा नैखौ नाम होनोसै बे जासिगोन हमना ला जोङो बेखौ E बिन्दोखौनो होनोसै स' बेवहाय जागोन मा OA² प्लास आरो OE², दा बेनिफ्राय जोङो मा मोनगोन OA माने मा OA माने जाबाय नैबे सरि बेवहाय OA जानाय नङा बेवहाय मा जागोन एसे गोरोन्थि जाबाय नेव बेवहाय नोंथांमोना मा लिरनो नांगोन नैबे जोङो OE² प्लास बे जासिगोन AE² बेनिफ्राय जोङो नैबे OA जोङो नैयाव मा लिरनो हायो OA बो लिरनो हायो स' आर
जों आर रेडियासखौ आर जों फोरमायनाय जायो दा बेनिफ्राय मा ओ इ नि माना जागोन बेनिफ्राय बेसिमहालागै मा मोनदोंमोन जोङो बे जाबाय 3 ओ ए नि माना जाबाय 3 स्क्वायर प्लस ए इ ए निफ्राय इ सिम जानथाय बेसां बे जागोन 4 स्क्वायर बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा बे ए नि माना मा दङ 3 आरो 4 दंमोन स' जोङो बेखौ बेवहाय पुट खालामनो हायो बेनिफ्राय बे जागोन 9 प्लस 16 बेनिफ्राय मा जासिगोन बे 25 आरो जोङो बेखौ मा लिरनो हायो बे जाबाय 5 सान गुदि जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बे जाबाय 5 सान गुदि स' सखावनि माना बेंखननि सखावनि माना जासिगोन 5 सान गुदि बेनिफ्राय नेक्स्ट 4 नाम्बारखौ जोङो नायनोसै 4 नाम्बाराबो बेनो जोङो सावगारि आखिनो होदो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय लिरनानै ला कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आव मा सोंदों गिबियावनो जों सोंथिखौ एसे नायनोसै कुइसन नाम्बार 4 आव ए नाम्बाराव दङ दिन्थिदि 2 + 3i बेनिफ्राय -6 + i आरो -10 - i जेथु अनजिमाफोरा फोरमायनाय मा लिरदों बेवहाय बिन्दोफोराव थों हांखोसे थामहिनबा जोंखौ मा थों हांखोसे माने स्ट्रेट लाइनखौ होनना बुंदों कलिनियारखौ होनना बुंदों दा गिबियावनो जोङो बेखौ बानायनोसै 4 नि ए नाम्बारखौ जोङो स्टार्ट खालामनोसै बेवहाय मा लिरगोन गिबियाव दा गिबियाव दिहुननाय बायदि जोङो बिन्दोफोरखौ गिबियाव दिहुनना ला स' बेवहाय बिन्दोफोरा जागोन बिन्दोफोरा बा जाबाय बिन्दोफोरखौ जों गिबियाव दिहुनना ला बेवहाय मा दङ -2 + 3i बेनि बिन्दोआ मा जागोन -2 आरो 3 खौ जों मोननो हागोन आरो बेखौ साप'ज जोङो हमना ला आं डाइरेक्ट सर्टकाटाव लिरबाय ए बिन्दो होननानै जों हमबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा नेक्स्ट जोङो मा दङ कुइसनाव जाबाय बे जासिगोन -6 आरो +i दङ आरो बेखौ जोङो मा बेखौ जों बिन्दोखौ लिरबा मा जागोन -6 आरो मा मोनगोन 1 मोनगोन आरो बेखौ जोङो हमना ला बी बिन्दो हमनानै लानोसै बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय -10 आरो -i दङ आरो बेखौ मा लिरनो हायो x आव मा दङ -10 आरो y आव जाबाय -1 आरो बेखौ जोङो बेखौ बिन्दो हमनोसै बे जाबाय c बिन्दो दानिया नैफोर बिन्दोफोरखौ लानानै जोङो सावगारिखौ आखिदो स' दहायनि बादि जोङो सावगारि आखिनांगोन दा गिबियाव जोङो बिदि बोनानै लाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बिथिंबो मा x एक्सिसखौ जोङो बेबायदि बोनानै लाबाय बेनिफ्राय दा जोङो बेवहाय मा लिरनांगोन स' बेबायदि 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेनिफ्राय सिंथिंबो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेनिफ्राय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 सिमहालागै बोनानै लाबाय जोङो बिन्दोफोरखौ बिदि बेनिफ्राय नेक्स्ट दा मानखौ फज'दो बिन्दोफोरखौ बे आव फज'दो -2 आरो 3 आ मा जागोन x आ जाबाय -2 बेखायनो मा जागोन 1 2 बेनिफ्राय जोङो मोननो हागोन बेवहाय बे जासिगोन मा नैबे -2 जाबाय बे जागोन 1 2 बेथिं फैबाय बेनिफ्राय 3 आ मासिमहालागै फैगोन दा x आ जाबाय y आ जाबाय 3 स' बेखायनो माथिं थांगोन दा नैबे जागोन 1 2 3 दा बेवहाय जासिगोन गिबि बिन्दोआ जाबाय बे जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव मा दङ नेक्स्टआव जाबाय -6 आरो 1 स' जोङो -6 खौ माथिं मोननो हागोन -6 आ जाबाय बे बेथिं जागोन -6 आ जाबाय बे 1 2 3 4 5 6 बेथिं फैबाय आरो मा थांगोन y आ जाबाय बेयाव जासिगोन बिन्दोआ बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय -1 आरो -10 स' -1 बाथाय मोननैबो मा सिंथिं फैगोन नैबे थार्ड क्वाड्रेन्ट फार्स्ट क्वाड्रेन्टआव मा जायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लायो फार्स्ट क्वाड्रेन्टआव अलवेज मा x आबो पजिटिभ y आ पजिटिभ आरो नेयाव मा जागोन x आ माइनास आरो मा बेयाव जासिगोन y आ पजिटिभ बेखौ नोंथांमोना गोसोआव लायो आरो बेवहाय मा x आबो माइनास y आबो जाबाय माइनास आरो बेवहाय मा x आ जाबाय पजिटिभ आरो y आ जाबाय नेगेटिभ दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन बेनिफ्राय जों दा बेवहाय -10 दङ x आ मा -10 स' बेखायनो डाइरेक्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10
बेसिमहालागै जाबाय बेनिफ्राय आरो -1 दङ स' -1 बा मा लिरनो हागोन बेवहाय जासिगोन बिन्दोआ बेनिफ्राय दा बे बिन्दोखौ नोंथांमोना मा खालाम जोङो फोनांजाबनोसै बे बिन्दोफोरखौ नोंथांमोना स्केल लानानै मोजाङै फोनांजाबनो नाजा स' फोनांजाब्ला जोङो बेखौ मोननो हागोन बेबायदि मोनसे स्ट्रेट लाइन बिन्दोखौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दा नैयाव मा लिरनो हायो नैबे जोंना सि बिन्दोमोन बे जाबाय ए बि आरो बे जाबाय ए दा बेखौ जोङो मोननो हाबाय नोंथांमोना आरो नैखौ लिरनो नाङा आं जास्ट बुजिनायनि थाखाय लिरनानै होदोंमोन दा बेनि जा डायग्राम बे जासिगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हायो देयारफर मा लिरनो हागोन बिन्दोफोरा थों हांखोसे दा बिन्दोफोरा थों हांखोसे होननानै जों मोनसे माबोरै जिहेतु नैबे जोङो सिदा मोनसे स्ट्रेट लाइन मोनबाय बेनिखायनो जोङो जोबथारनायाव बिन्दोफोरा थों हांखोसे बेखौ लिरनानै होनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बि नाम्बारखौ नायनोसै स' बि नाम्बाराव मा दङ दिन्थिदि 1 + 3i बेनिफ्राय -2 - 6i अनजिमाया मोननै फोरमायनाय बिन्दो मोननाय फोनांजाबग्रा बिन्दो गुदि बिन्दोजों थाङो दा बेखौबो जोङो मा फोरमान खालामनांगौ नैबायदि चार्टआव माने बेबायदि डायग्राम आखिनानै जोङो फोरमान खालामनांगोन दा नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन बि नाम्बारनिखौ आं नोंथांमोननो बे डायग्रामखौ बेखौनो लाखिथ'बाय स' जोङो जिहेतु आखिफिननो नांखागोन बे डायग्रामावनो बेखायनो आं बेखौ ड्र' खोमोना लाबानो बेखौनो लाखिथ'बाय बेनिफ्राय जों दा मा खालामगोन नेक्स्ट बेवहाय कुइसनखौ गिबियावनो फरायना नाय आरो फरायना नायोब्ला जोङो मोननो हागोन गिबियावनो बिन्दोखौ दिहुननो नाजा दा बेवहाय मा दङ 1 बेवहाय जाबाय बि 1 + 3i बेखौ जोङो मा लिरनो हायो बेनि बिन्दोआ मा जागोन बेनि बिन्दोआ जाबाय बे जासिगोन मा एक्सआव मा दङ 1 दङ आरो वाइआव जाबाय 3 आरो बेखौ जोङो मोनसे नाम होनोसै बे जाबाय ए होननानै जोङो हमना लानोसै ए बिन्दो होननानै बेनिफ्राय नेक्स्ट मा दङ -2 बेनिफ्राय मा दङ -2 निफ्राय -6i दङ बेनिफ्राय जोङो बेखौबो हमनोसै बे जाबाय एक्सआव मा दङ -2 वाइ माने मा -6 आरो बेखौ जोङो बि बिन्दो होननानै हमनोसै दा बेखौ नोंथांमोना नैयाव मा आखियोब्ला जोङो मा मोननो हागोन स' गिबियाव मा 1 आरो 3 खौ आखियोब्ला मा मोननो हागोन नैबे एक्सआव मा दङ 1 आरो साथिं मा दङ वाइ एक्सिसआ जाबाय 3 बेखायनो बिन्दोआ जाबाय बे जासिगोन स' बेखौ नोंथांमोना लिरनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट मा दङ -2 आरो -6 एक्सआव मा दङ एक्स एक्सिसआव -2 जोङो माथिं आखिगोन बेथिं आखिबाय बेनिफ्राय सिंथिंजाय मा फैगोन 6 फैगोन -6 वाइआ जाबाय -6 बेखायनो 1 2 3 4 5 6 आरो नैयाव जासिगोन बिन्दोआ जाबाय बेयाव जागोन स' जोङो बेबायदि आखिनो हायो बेनिफ्राय मा आखिगोन जोङो बेबायदि जोङो आखिनांगोन स' मा जासिगोन लाइना जाबाय बेबायदि जागोन स' बेयाव दा बे लाइननिफ्राय जोङो मा मोनथिना मोनदों दा बे लाइननिफ्राय नैबे जाबाय ए आरो बे जाबाय बि दा बेनिफ्राय जोङो बेखौनो मोनथिनो हायो दे नैबे जा फोनांजाबग्रा हांखो बे फोनांजाबग्रा हांखोआ मा जादों नैबे मा सरि नैबे मा बेयाव नांफ्लांबाय नैबे बिन्दो थामहिनबा नैबे मा गुदि बिन्दोजों थांदों होनना बुंदों नैबे अ नि गेजेरजों बे बिन्दोनि गेजेरजों थांदों नैबे सावगारिनि बे नैबे बिन्दोनि गेजेरजों थांदों नैबे मोनसे हांखोआ दा फोनांजाबग्रा हांखोआ आरो नोंथांमोना बेवहाय जोबथारनायाव लिरनो हायो देयारफर जों नुनो मोनबायदि फोनांजाबग्रा हांखोआ गुदि बिन्दोनि गेजेरजों बारलांदों दा जोबथारनायाव मा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार सि खौ जों नायनोसै कुइसन नाम्बार सि आव मा दङ
बेवहायबो जोङो बेखौ सावगारि आखिनांगोन स' बेयाव सावगारि आखिनानै मा थों हांखोसे दय जोङो मा 4 नि ए खौ खालामनाय बायदि स' नोंथांमोना बेखौ हाखागोन बे 4 नि सी नाम्बारखौ हाखागोन नोंथांमोना बेखायनो आं बेखौ बानायनानै होलिया सी नाम्बारा बेवहाय 4 नि सी आ मा बेवहाय 4 नि सी आ जागोन ए नाम्बारजोंनो समान 4 नि ए जोंनो समान बेखौ मा गिबियाव नोंथांमोना बे बिन्दोफोरखौ दिहुननानै ला दिहुनखांनायनि उनाव नैबे डायग्रामाव आखिनानै नोंथांमोना मोनसे स्ट्रेट लाइन थामहिनबा बेबायदि मा गोथों हांखो मोननो हागोन स' बेबायदि आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरबानो जाबाय बेखायनो होनाय बिन्दोफोरा थों हांखोसे होननानै जोबथारनायाव लास्टआव लिरबानो जागोन स' बे 4 नाम्बारा जाबाय ए नाम्बारखौ नोंथांमोना बुजिब्लानो हागोन ए नाम्बारजोंनो बे समान बेनिफ्राय जोङो नेक्स्ट 5 नाम्बारखौ नायनोसै 5 नाम्बाराव मा सोंदों कुइसन नाम्बार 5 खौ जों नायनोसै दा कुइसन नाम्बार 5 आव मा दोङो बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो 5 नि जोङो सलुशनखौ बानायनो हागोन बिदि बेवहाय मा होनाय दोङो जुदि z इक्वल टू x प्लस iy आरो मा दोङो मडुलास अफ z माइनस 5i डिवाइड बाय z प्लस 5i इक्वल टू 1 अब्ला फोरमान खालामदि y इक्वल टू मा 0 होननानै जोंखौ मा फोरमान खालामनो होदो स' गिबियाव नोंथांमोना बेवहाय मा होनाय दङ बा गिवन z इक्वल टू मा होनाय दोङो x प्लस iy बेबायदि होनाय दङ स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो आरो जोंखौ मा फोरमान खालामनो होदो आरो होबावनाय दङ मा बे मडुलास अफ z माइनस 5i डिवाइड बाय z प्लस 5i बेबायदि होनाय दोङो इक्वल टू 1 दा बेनिफ्राय जोङो मा लिरगोन दा स' नैनिफ्राय जोङो बानायलांसै दा बेनिफ्राय जों बानायलांब्ला मा जासिगोन इमप्लाइज अफ जोङो मा लिरनो हायो नैबायदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन जोङो बेखौ मा लिरनो हायो z माइनस 5i डिवाइड बाय बेनिफ्राय मडुलास होबाय z प्लस 5i जोङो लिरनो हायो स' नोंथांमोना नैबायदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन z1 डिवाइड बाय z2 मा मोनदों जोङो मडुलास अफ z1 डिवाइड बाय मडुलास अफ z2 बेखौ जोङो बेवहाय एप्लाइ खालामबाय बेनिफ्राय इक्वल टू 1 बेनिफ्राय दा क्रस माल्टिप्लिकेसन सानजाबा मा मोनगोन z माइनस 5i बेनिफ्राय बिथिं मोनगोन मा मडुलास अफ z प्लस 5i खौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा मानफोरखौ फज'दो z नि जायगायाव बेखौ फज'दो z नि जायगायाव मा x प्लस iy माइनस बेखौ जोङो 5i मोननो हागोन बेनिफ्राय बिथिंबो मा मोननो हागोन x प्लस iy प्लस बे जागोन 5i बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो i खौ बेवहाय कमन ला स' कमन लाबाय जों i खौ लायोबा मा जागोन बेयो y माइनस 5 बेनिफ्राय इक्वल टू बे जागोन x प्लस बेवहायबो i खौ जोङो कमन लाबाय बेनिफ्राय y प्लस जोङो 5 मोननो हाबाय स' नैबे दा मा मोनसे जोङो बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो नोंथांमोना बेखौ जुदि लिरोब्ला बेबायदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन x प्लस iy स' जोङो मडुलास लायोब्ला मा जागोन मडुलास अफ z बेखौ z प्लस iy स' बेखौ जोङो लिरनो हायो z नङा नैबे x स्क्वायर प्लस y स्क्वायर दा नैबे बेबायदि जानानै दं स' जोङो बेखौ मा फर्मुलायाव बेबायदि लांनो हासिगोन दा स' बेखौ खोमोरनानै जों मा लिरनो हायो दा नैनि जायगायाव जोङो मा लिरनो हागोन रुट ओभार x माने मा बे x स्क्वायर जोङो x स्क्वायर लिरनो हागोन प्लस y नि जायगायाव बेखिना दङ स' जोङो मा लिरनो हायो बेखौ y माइनस 5 होल स्क्वायर फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोखां बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा दोङो राइट हेन्ड साइडआव x स्क्वायर बे दङ प्लस y प्लस 5 होल स्क्वायर बेबायदि जों लिरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा बेखौ खोमोरनानै मा लिरनो हागोन बेवहाय मोननैथिंबो मा दङ नैयाव जाबाय बेबायदि स्क्वायर दङ स' जोङो बेखौ मा लिरनो हायो फारनैथिंबो बर्ग खालामनानै बर्ग खालामब्ला मा मोनगोन स' जोङो बेवहाय नोंथांमोना बेवहाय मोनसे बाथ्रा लिरना ला फारनैथिंबो बर्ग माने स्क्वायरखौ होनना बुंदो खालामनानै मा मोननो हागोन जों दा स्क्वायर खालामबा नैबे रुट ओभारा दाननाय थांगोन बेखायनो जोङो मा लिरनो हायो x स्क्वायर प्लस
बे जासिगोन y माइनास 5 स्क्वायर दा आं डाइरेक्टलि लिरखाबाय आरो डाइरेक्टलि लिराबाबो नैयाव मोनसे मा बिदि लिरफिननो हायो नोंथांमोना जुदि कनफ्यूज जादोंबा बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरनो हागोन x स्क्वायर प्लास y प्लास 5 होल स्क्वायर आरो मा जों फारनैथिंबो मा स्क्वायर लानानै बेनिफ्राय दा केन्सेल खालामदो बे स्क्वायर जों रुलुबा जों दाननाय थांगोन x स्क्वायर प्लास y माइनास 5 स्क्वायर इक्वल टू मा जागोन x स्क्वायर प्लास y प्लास 5 होल स्क्वायर बेनिफ्राय दा नैखौ नोंथांमोना सेफायनो हायो आरो बेखौ सेफायोब्ला मा मोनगोन आरो नैयावहाय मा x स्क्वायर आरो बेवहायबो x स्क्वायर दङ बेखौ जों केन्सेल खालामनो हायो आरो नैखौ जों फर्मुला लांदो y स्क्वायर माइनास 2 5y बे जासिगोन प्लास 5 स्क्वायर बेनिफ्राय बेथिंबो जों मा मोननो हायो y स्क्वायर प्लास बे जागोन 25y प्लास 5 स्क्वायर बेनिफ्राय बेवहाय जोङो बेखौ केन्सेल खालामनो हागोन y स्क्वायर केन्सेल थांबाय बेनिफ्राय बेवहाय मा नैखौ 5 स्क्वायर जों केन्सेल खालामनो हायो आरो मा मोनगोन जोङो माइनास 25 नैबे 25 नङा नैबे 2 into 5 सो दे 2 into बे जागोन 5 बेनिफ्राय into बे जासिगोन सो नैबे जागोन मा जागोन बे जासिगोन मा 2 जों 5 जों into खालामबा जों मोननो हायो माइनास बे जागोन 10y इक्वल टू नैबेबो जागोन मा 10y सो केलकुलेसना माने नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै बानायब्लानो जाय माब्लाबा बिदि गोबां मिस्टेक जालांनो नागिरो सो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनाय जोङो माइनास 10y बेखौ जोङो लेफ्ट साइडथिं लाबा मा जागोन माइनास 10y बिदि जाबाय सो बेखौ जोङो इक्वल टू 0 लिरनांगोन बे जागोन माइनास 20y इक्वल टू 0 आरो आं नैथिंजाय लिरना होनोसै बेनिफ्राय मा मोननो हागोन सो बे जासिगोन जोबथारनायाव बे जागोन सो y इक्वल टू जोङो 0 लिरनो हायो बेनिफ्राय सो y खौ जोङो जोबथारना बेखौ मोननो हागोन सो नोंथांमोना जुदि कनफ्यूज जादों आं गोलावखौ बानायनानैसै बे जागोन मा माइनास y इक्वल टू 0/20 सो बेखौ जोङो डाइरेक्टलि मा लिरनाय y इक्वल टू 0 अब्ला बेयो दा बिजाबाव होनायजों गोरोबदोंना गोरोबाखै सो y इक्वल टू जों 0 मोननो हाबाय सो बेखायनो फोरमान जाबाय जोबथारना बिदि लिरना होब्लानो जाबाय फोरमान जाबाय सो नोंथांमोना बेखौ बुजिनो हाखाबाय जानांगौ बेनिफ्राय नेक्स्ट जोङो क्वेश्चन नाम्बार बेखौ बानायनोसै क्वेश्चन नाम्बार 6 क्वेश्चन नाम्बार 6 आव मा दङ क्वेश्चन नाम्बार 6 आ जाबाय बेवहाय क्वेश्चनाव मा होनाय दङ क्वेश्चनाव जाबाय ए नाम्बार दङ जितु z इक्वल टू x प्लस iy आरो मडुलास ऑफ 2z प्लस 1 इक्वल टू मडुलास ऑफ z प्लस 2 अब्ला दिन्थि दि x स्क्वायर प्लस y स्क्वायर बेनिफ्राय मा खालामनांगो इक्वल टू 1 जोंखौ मा फोरमान खालामनांगो 6 नाम्बारा सो 6 नाम्बारनि ए नाम्बारखौ जों बानायनोसै बेवहाय मा होनाय दङ गिबियाव लिरग्रोनो हायो बा होनाय दं बेखौ लिरनो हायो होनाय दं मा होनाय दङ क्वेश्चनाव बे होनाय दङ मडुलास ऑफ 2z बेनिफ्राय प्लस 1 इक्वल टू मा होनाय दङ मडुलास ऑफ z प्लस 2 बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय जों दा मा खालामगोन आरो मा होबावनाय दङ बेवहाय सायाव लिरनो हागोन z इक्वल टू x प्लस iy बेबायदि होनाय दङ सो नोंथांमोना दा नैबे z नि जायगायाव मा फज x प्लस iy खौ फज x प्लस iy खौ फजब्ला दहायनि बायदिनो जों दा बावैसो 5 नाम्बारखौ बानायनाय बायदि सेम बानायनांगोन बेखौ दा जों माबायदि लिरनो हायो दा बेखौ बानायोब्ला नैबे जासिगोन 2 z नि जायगायाव मा फज x प्लस iy खौ फज बेनिफ्राय प्लस 1 जों लिरनो हायो बेखौ होबाय बेनिफ्राय z नि जायगायाव x प्लस iy बेखौ फजनो हायो प्लस बे जासिगोन 2 बेनिफ्राय नेक्स्ट बेखौ इनटू खालामदो सो बे जागोन 2x प्लस बे जागोन 2iy प्लस 1 बेनिफ्राय बे जागोन x प्लस बे जागोन 2 प्लस iy जोङो मोननो हागोन आं 2 खौ बिथिं लाना फैदों बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो दा बेवहाय दा नैयाव 1 खौ जोङो बिथिं लाना फैनोसै 2x प्लस 1 आरो i थानायखौ जोङो बिथिं लिरनोसै बे जासिगोन i 2y
बेनिफ्राय इक्वल टू x प्लस 2 प्लस IOY दा बेखौ जों मोननो हाबाय बेनिफ्राय सिगांनि बायदिनो जोङो मा खालामनो हायो नैखौ जोङो बेबायदि लिरनो हागोन मा जागोन दा 2x प्लस 1 होल स्क्वायर प्लस बे जासिगोन मा 2y स्क्वायर होल स्क्वायर बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय नैखौबो जों मा खालामनो हायो x प्लस 2 स्क्वायर बेनिफ्राय प्लस y स्क्वायर स मडुलास अफ बेबायदि थाबा जों बेबायदि लिरनो हायो फर्मुलायाव जों मोनबोखादों आरो सिगांनि जोङो 5 नाम्बारखौ बानायनायावबो मोनबोखादों बेनिफ्राय दा नैखौ जोङो मा लिरनो हायो स बेखौ नोंथांमोना सेफायदो आरो नोंथांमोना डाइरेक्टलि आं बेवहाय सर्टकाटाव लिरनोसै स्क्वायरिं खालामबा बोथ साइड फारनैथिंबो जों स्क्वायर खालामनानै मा मोनो ज'नियाव मा डाइरेक्टलि आं लिरनोसै बेवहाय 2x प्लस 1 होल स्क्वायर प्लस बे जासिगोन 2y होल स्क्वायर बेनिफ्राय जों मा लिरनो हायो x प्लस 2 होल स्क्वायर प्लस y स्क्वायर जोङो लिरनो हायो बेनिफ्राय दा गोजौआव बानायनानैसो बेखौ स बेनिफ्राय जोङो मा मोननो हागोन डाइरेक्टलि जोङो फर्मुला लांदो बेखौ स फर्मुला लांब्ला मा जागोन बे जासिगोन 2x स्क्वायर प्लस 2 into 2x into 1 plus 1 स्क्वायर बेनिफ्राय मा दङो बे जागोन 4y स्क्वायर इक्वल टू मा दङो बिथिं आरो x स्क्वायर प्लस 2 into x into 2 प्लस बे जागोन 2 स्क्वायर आरो प्लस y स्क्वायर को जोङो मोननो हागोन स बेनिफ्राय बेबायदि खालामलांबाय थाबानो एन्सार ओंखारसिगोन प्रुफ खालामनादों जोंखौ बे जागोन 4x स्क्वायर प्लस बे जागोन 4x प्लस 1 प्लस बे जागोन 4y स्क्वायर बेनिफ्राय जों मा मोननो हायो बिथिं x स्क्वायर प्लस 4x प्लस 4 बेनिफ्राय प्लस y स्क्वायर जोङो मोननो हाबाय स बेनिफ्राय जोङो दा मा खालामगोन बे गासैखौबो जों मा खालामनो हायो बिथिंजाय लाना फैनोसै स बिथिंजाय लाबोब्ला मा जागोन बे 4x स्क्वायर आरो बेखौ जोङो लाना फैनोसै बे जागोन माइनास x स्क्वायर प्लस 4x बेनिफ्राय मा लिरनो हायो जों दा आरो बेवहाय जोङो लिरनो हायो बिथिं मा दङ स नैयाव नोंथांमोना बे 4x आ फैबाय बेनिफ्राय नैयाव मा जागोन बे जासिगोन प्लस 4y स्क्वायर आरो बेयाव मा दङ माइनास y स्क्वायर इक्वल टू आं बे 1 खौ बिथिं लांसै 4 माइनास 1 जागोन 1 खौ आं दाथिं लांबा मा जागोन माइनास 1 बेनिफ्राय नैयाव मा लिरनो हायो 4x स्क्वायरनिफ्राय माइनास x स्क्वायर थांबा 3x स्क्वायर बेनिफ्राय नैबे केन्सेल थांबाय आरो बे मा जागोन प्लस बे जासिगोन 3y स्क्वायर आरो बेवहाय मा जागोन 4 माइनास 1 खालामबा 3 स जोङो मा लिरनो हायो 3 खौ कमन लाबाय x स्क्वायर प्लस y स्क्वायर इक्वल टू बिथिं मा 3 मोनबाय स जोङो बेवहाय 3 खौ मा खालामनो हायो बेबायदि जोङो लिरनो हायो जुदि लिरनो गोसोब्ला 3/3 बेनिफ्राय x स्क्वायर प्लस y स्क्वायर इक्वल टू 1 जोङो मोननो हाबाय स मा जोबथारनायाव लिरनो हादों फोरमान जाबाय जोङो मा मोननो हाबाय x स्क्वायर प्लस y स्क्वायर इक्वल टू 1 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय 6 नि b खौ होमवर्क दोननाय जाबाय 6 नि b नाम्बाराबो सेम बेबायदि बानायब्लानो जागोन जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्ट क्वेश्चनखौ उननि भिडिअ थाबैनो डिसकास खालामगोन स थैंक यू स नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स गोजोनथों लोगोफोर बाय बाय